बाक्सानि सेरफांगुरियाव 31 आगस्तनिफ्राय बाथि गणेश चतुर्थी फुजानि थाखाय साखाफारा। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमनानि सेराव थानाय सुबनखाता ओनसोलनि सेरफांगुरि आरो बेलस्रि सकआव गुबुन गुबुन बोसोरनि बादिनो 2 आगस्त दाननि 31 खालारनिफ्राय 3 सेप्तेम्बरसिम सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बाथि गणेश चतुर्थी फुजा खुंनो लाहार-फाहार खालामनाय जादों। बेलेखा फुजा सामलाय आफादा फुजानि गासै खामानिखौनो मावफुंजोब्बाय होनना मिथिहोदों। अदेबानि फुजा सामलाय आफादा फोरमायनाय बादिब्ला बे फुजाजों लोब्बा लाखिनानै 31 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम मोसानाय बादायनाय हाबाफारि लानायजों लोगोसे 3 सेप्तेम्बराव हारिमु मोनाबिलि आरो लटारि खेला होनो थिरांथा लादों। बबेखानि मोसानाय बादायलायनायाव सेथि बान्था महरै 7,000, नैथि बान्था महरै 5,000 आरो थामथि बान्था महरै 3,000 नोगोद रां होनाय जागोन होनना फुजा सामलाय आफादा मिथिहोदों। आरो मोसानाय बादायनायाव बाहागो लानो गोसो गुदुं बादायारिफोरखौ 8011790039 एबा 9101132629 बे जानबुं नम्बराव खौरां लानो खावलायहरदों। अदेबानि 3 सेप्तेम्बरनि हारिमु मोनाबिलियाव मुंदांखा मेथाइ खनगिरि फुकन बर'नि मिलौदो देंखो रायजोफोरनो बावनाय जागोन होनना फोरमायथिनानै फुजानि सानफ्रोमबोनि हाबाफारियाव गासै रायजो राजाफोरनि गोख्रों मदद मोनगोनखौ फुजा सामलाय आफादा हांख्रायदों। थांनाय बोसोराव फालिबोनाय बायदि जों देग्लायबो बे बाथि खेबनि थाखाय जोङो श्री गणेश चतुर्थी फुजा खुंनो जों देग्लायबो जोंनि फुजा कमिटिया मोजाङै खुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। लोगोसे आरो जोंहा बे फुजानि पेन्डेलनि खामानि मावनाया जोंहा सोलिगासिनो दा बर्थमान जोंहा 99% सोलिगासिनो दं आरो खामानिया लोगोसे दा बर्थमान सोलिगासिनो दं। बे बोसोराव हारसिं मोसानाय बादायलायनाय आरो लोगोसे जोंहा लटारि दं आरो लोगोसे जोंहा मोनाबिलि हारिमुआरि हारिमुआरि बेयाव मेथाइ खनगिरि रोजाबगिरि लाखिनाय जागोन। बे रोजाबगिरि महरै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जोङो बिथांमोना फुकन बर'खौ जोंनि फुजा कमिटिनिफ्राय इनभाइट खालामनाय जादों। आरो लोगोसे जोंनि बे फैगौ 31 आगस्तनिफ्राय जानो लागा 31 आगस्तनिफ्राय 3 सेप्तेम्बरसिम जोंहा सानब्रैनि हाबाफारि लानानै बे फुजाखौ खुंनाय जागोन। आरो बे खुंनायाव लोगोसे जोंहा फैगौ 31 आगस्तआव जोङो फुजा कमिटिखौ खावलायनाय जायोदि गासै रायजो राजाफोरखौ जोंनि बे फुजाखौ फैनानै लैहोर फैनानै जोंनि फुजा कमिटिखौ हेफाजाब होनो थाखाय जोंनि फुजाखौहाय गुरैयै खावलायनाय जाबाय। जोंहा मोसानाय बादायलायनाया जागोन जोंहा 31 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम खालारसिम जोंहा सोलिबाय थागोन। जोंहा बान्था हिसाबै लाखिनाय जादों। मोसाखावरिफोर जोंनि फुजा कमिटिनिफ्राय जों खावलायना हरनाय जायोदि गासै मोसाखावरिफ्रानो जोंनि बे फुजा कमिटियाव फैनानै बाहागो लाफैनो हागोन। जोङो ओरैनो कमिटिया मोनसे फिस हिसाबै जोङो 100 थाइसे लाखिनाय जादों। दा बे जोंहा सेथियाव दङ 7,000, नैथियाव 5,000 आरो थामथियाव 3,000। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 31 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।